खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 14 माघ दान 1434 एबा 28 जानुवारि 2025 मायथाइनि सानसेनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। गिबियावनो दङ मेष राशि। मेष राशिनि थाखाय दिनैनि हाथरखिफोरा दिन्थियो दि बे साना फालांगिनि बेलायाव मुलाम्फा गोनां जागोन। खामानिनि बिथिङाव नोंथांनि गोहोमा बांगोन। नोंथाङा सासे गोहोम गोनां गागि सुबुंनि मदद आरो लामा दिन्थिनाय मोनगोन। देहायारि सावस्रिखौ जोथोन ला। बेरेखा हानजाफोरा सांग्रां जागोन। सांग्रां जा, नोंथाङा खैफोद गोनां खामानिनिफ्राय गोजानाव थानांगौ। बेसेनगोसा बेसादफोरखौ रैखाथियै दोन। हाबा जानाय सुबुंफोरा जुलिनि थांखि मोननो हागौ। नोंथाङा फरायनाय आरो लिरनायाव गोसो जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों सोमखोर गाब। वृषभ राशि। वृषभ राशिनि सुबुंफोरनि थाखाय हाथरखिफोरा दिन्थियो दि दिनै मोनसे पार्टी आरो पिकनिक खुंनो हायो। जुदि नोंथाङा मोनसे दावबायनायाव थांगासिनो दं, अब्ला नोंथांनि दावबायनाया गोसो बोनो हाथाव आरो गोसो गुदुं जागोन। मेलेमारि हाबा मावनाया जाफुंसारगोन। फालांगियाव मुलाम्फाया बांगोन। साख्रियाव खामानिखौ बाख्नायनाय जागोन आरो नोंथांनि गोसोआ बांगोन। नोंथाङा नोंथांनि मोजां मोनसिननाय आदारखौ रंजानो हागोन। मेगन सानाय सुबुंफोरनिफ्राय सांग्रां जानाया गोनां। साख्रि मोननो नाजानाया जाफुंसारगोन। सानस्लाबै मुलाम्फा जानो हागौ। बेटिंनिफ्राय गोजानाव था आरो लटारिया खहा खालामनो हागौ। नोंथाङा जायखिजाया गिदिर जेंनानिफ्राय उदां जागोन। आयआ बांगोन। नखरनि जिंगाया थाबाय थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोजा गाब। मिथुन राशि। मिथुन राशिनि हाथरखिफोरा दिन्थियो दि दिनै नोंथाङा नोंथांनि बेसेनगोसा बेसादफोरखौ जोथोन लानांगौ। नाङा-फाङा रागा जोंनो हागौ। जुदि राङा बबेयावबा थाबथायो, अब्ला मोनफिननायनि नाजानाया जाफुंसारगोन। दावबायनाया गोसो बोनो हाथाव जागोन। लोगोफोरनिफ्राय मदद थि समावनो मोनगोन। फालांगिया मोजाङै मावगोन आरो मुलाम्फानि खाबुफोर मोनगोन। नोंथाङा धोरोमारि हाबायाव गोसो जागोन आरो समाजारि मान-सन्मानआ बांगोन। आयनि फुंखाफोरा बांनो हागौ। फालांगिया मोजाङै मावगोन। दुखु आरो बेरामा जाथावना। बेवहाय नाङै खर्सा खालामनाय जागोन। सुथुरफोरा फेजेनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोमो गाब। कर्क राशि। दिनै नोंथाङा नोंथांनि बिबुंथिखौ सामलायनांगौ। सानस्लाबै खरसाया फैगोन, जाय नोंथांनि बाजेटखौ गाज्रि खालामनो हागौ। नोंथांनि सावस्रियाबो दिनै गुरै जानो हागौ। गोसोआव लाखि, दिनै हाखु-दाखु जेबो गोनांथार थिरांथा दाला, नङाब्ला खहा जानो हागौ। फालांगिया मोजाङै मावगोन। नोंथाङा लोगोफोरजों मोजां सम बारहोगोन। गाज्रि कम्पानिनिफ्राय गोजानाव था, नङाब्ला रांनि खहा जानो हागौ। नोंथांनि बिबुंथिखौ सामलाय। सोरनिबा आखुआ खैफोद सोमजिहोनो हागौ। गोजाम बेरामफोरा नुजानो हागौ। नोंथाङा दुखुनि खौरां मोननो हागौ। गोसो हमथा। खैफोद आरो जामिननि खामानिनिफ्राय गोजानाव था। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। सिंह राशि। नोंथांनि खामायनाया दिनै बांगोन। साख्रि मोननो नाजानाया जाफुंसारगोन। बादायलायनाया बांगोन आरो नोंथाङा हा आरो न' लुनायनि बिथांखिफोराव जाफुंसार जागोन। आयआ बांगोन। खाफालआ नोंजों थागोन। रां थिसननाया मुलाम्फा गोनां जागोन। लेनदेनफोराव सांग्रां जा। देहायारि दुखुआ जाथावना। नखराव जेंना जानो हागौ। नोंथाङा मोजां खौरां मोनगोन। गावखौ फोथायनाया बांगोन। नोंथाङा नोंथांनि बिदा-फंबायफोरनिफ्राय मदद मोनगोन। नखरजों रंजानायनि मोनसे हाबाफारि जानो हागौ। फालांगिया मोजाङै मावगोन।
नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां गाब। कन्या राशि। कन्या राशिनि हाथरखिफोरा दिन्थियो दि दिनै नोंथाङा खामानियाव जाफुंसार जागोन। साख्रि मोननो नाजानाया जाफुंसारगोन। फालांगियारि दावबायनाया गोलाव जानो हागौ। सानस्लाबै मुलाम्फानि खाबु दं। जुवा, सानखांनाय आरो लटारिनिफ्राय गोजानाव था। नोंथाङा मोनसे गिदिर जेंनानिफ्राय उदां जानो हागौ। जुदि नोंथांनि राङा बबेयावबा थाबथानानै दं, अब्ला नोंथाङा नाजानांगौ। नोंथाङा रांखौ मोनफिननो हागोन। फालांगियारि दावबायनाया जाफुंसारगोन। आयनि गोदान फुंखा मोननो हायो। फालांगियाव मुलाम्फा जागोन। मोजां मोनलायनाय आयदायाव गोरोबनाय थागोन। दिनै नोंथाङा गोजोन गैयै मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफाल गोनां गाबा जादों गुफुर गाब। तुला राशि। दिनैनि साना तुला राशिनि सुबुंफोरनि थाखाय मोजां आरो मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि गोहोम आरो मुंदांखाया बांगोन। नोंथाङा समाजारि हाबा मावनो गोसो जागोन। गोहो आरो मान सन्माना बांगोन। नोंथाङा सासे गोहोम गोनां सुबुंजों सिनायथि जानो हागौ। फालांगियाव जौगानायनि जाहोनाव खामायनाया बांगोन। साख्रियाव खामानिखौ बाख्नायनाय जागोन। गोथार थावनि दावबायनायनि बिथांखि लानाय जागोन। खुसिनि राहायाव खरसाखौ बाहायनो हायो। नोंथाङा न'नि गेदेरफोरनिफ्राय नखरनि मदद, बोर मोनगोन। साननि जागायजेननायाव एसे अलसिया थागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोजा गाब। वृश्चिक राशि। दिनै मोजां खौरां मोनगोन। दिनैनि साना मोनसे दावबायनायनि आयदा जानो हागौ। नखरनि लोगोफोर आरो बाहागिफोरा आलासि महरै न'आव फैनो हागौ। नोंथांनि बिबुंथि आरो सोलोजों नोंथांनि सन्माना बांगोन। गावखौ फोथायनाया बांगोन। फालांगिया मोजाङै मावगोन। दिनै अलसियानिफ्राय बारग'नो आरो गोरोबलायै सुबुंफोरनिफ्राय गोजानाव थानाया मोजां। सावस्रिया लोरबां थागोन। गावनि सावस्रिखौ जोथोन ला। आथिखालाव गारि मटर आरो जुन्थियारिफोरनि बाहायनायाव सांग्रां जा। दिनै नोंथांनि जुलि जानाय जिउआव अननाय आरो गोरोबलायनाय थागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोसोम गोथां। धनु राशि। दिनै धनु राशिनि हाथरखिफोरा दिन्थियो दि नोंथाङा नखरनि सासे सोद्रोमानि सावस्रिनि थाखाय जिंगासिनो हागौ। सासे सुबुंनि आखुआ गोसोखौ दुखु होनो हागौ। दिनै नोंथाङा खैफोदगोनां खामानिनिफ्राय गोजानाव थानांगौ। आरजिनायनि बेलायाव दिनैनि साना सरासनस्रा जागोन। नोंथाङा गोजाननि लोगोफोर आरो बाहागिफोरनिफ्राय मोजां खौरां मोनगोन। गोदान रांखान्थियारि बिथांखिफोर बानायनाय जागोन। खामानि मावनाया साबसिन जागोन। समाजारि मान सन्माना बांगोन। नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिनिफ्राय खुसि आरो मदद मोनगोन। फालांगियारि रादायफोरा बांनो हागौ। गावनि समखौ मोजाङै बाहाय। दिनै आयेनारि आयदाफोराव सांग्रांथि गैयैनिफ्राय गोजानाव था। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोमो गाब। मकर राशि। मकर राशिनि हाथरखिफोरा दिन्थियो दि दिनै सासे सुबुंनि आखुआ लाजिफोनांनाय बायदि मोनगोन। मोनसे गोदान बिथांखि बानायनाय जागोन आरो खामानियाव सोलायनायनि सानस्रिया गोसोआव फैनो हागौ। फालांगिया मोजाङै मावगोन। मेगनाव दुखु आरो असुबिदा जानो हागौ। नोंथांनि बिबुंथियाव गोब्राब सोदोबफोर बाहायनायनिफ्राय गोजानाव था। नङाब्ला नोंथांनि खाथिनि सुबुंफोराबो नोंथांजों रागा जोंनो हागौ। सावस्रिया लोरबां जानो हागौ। सानस्लाबै खरसाया फैगोन, जाय नोंथांनि रांबावजायाव गोहोम खोख्लैनो हागौ। जाय सुबुंफोरहा हान्थु सानायनि जेंनाफोर दं, बिसोर गावसोरनि जेंनाफोरखौ बांहोनो हागौ। नोंथाङा बाथ्रा दान्थेलायनायाव जेथो नांनो हागौ। जायखिजाया गोनांथार खामानिया दिनै थाबथानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां गाब। कुम्भ राशि।
कुम्भ राशिनि थाखाय साना मोजां जागोन। दिनै नोंथाङा खुसिनि राहा मोनफुंनायाव रां बाहायगोन। गोरलैयै रां मोननो हायो। दावबायनायाव गोसो बोनो हाथाव जागोन। फालांगिया मुलाम्फा गोनां जागोन। नोंथाङा लोगोफोरनिफ्राय मदद मोनगोन। बिदा-फंबायनि गेजेराव थानाय फारागथिफोरखौ बोखारनानै थासारिया मोजां जागोन। गोथार थावनि दावबायनायनि बिथांखि लानाय जागोन आरो बैसोगोराफोरा सत्संगनि मुलाम्फा मोनगोन। रां मोननायजों गोसोआ खुसि जागोन। नाथाय माबा मोनसे बाथ्रानि जिंगाबो थागोन। हा, बिल्डिं, गला आरो कारखाना बायदिफोर बायनायनि बिथांखि थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों गोमो गाब। मीन राशि। आथिखालाव मीन राशिनि थाखाय हाथरखिफोरा बुङो दि गारि मटर आरो जुन्थियारिनि बाहायनायाव सांग्रां जा। दिनै नोंथाङा खैफोद गोनां खामानिनिफ्राय गोजानाव थानांगौ। सावस्रिनि बेलायाव नोंथांनि हाथरखिफोरा दिन्थियो दि मोनसे गोजाम बेराम नुजाथिनो हागौ। दावराव-दावसिखौ थुलुंगा दाहो आरो जिरादफोरखौ गोजोनै सुस्रां। फालांगिया मोजाङै सोलिगोन आरो खामायनायाबो गोजोनथाव जागोन। गुबुनखौ मेगन खाना फोथायनो नाङा। गिनाय आरो सन्देहनि थाखाय मोनसे गिदिर गोरोन्थि जानो हागौ। बिजिरसालिनि खामानिया मोजां जागोन। नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिनिफ्राय मदद मोनगोन। नोंथाङा बबेहायबा दावबायनायनि सानथांखि लानो हायो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों गोजा गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। नोंथांमोनहा जुदि सोरबाफोर फेसबुकआव खौरां खोनासंनानै मोजां मोनो अब्ला जोंनि डियार ब्रह्म फेसबुक पेजआव थांनानै खौरांखौ खोनासंहैनो हागोन। पेजनि लिंकखौ डिस्क्रिप्शनाव होनाय जादों। गोजोन्थों।